Ready. Hello, good morning. खुलुमबाय जों दायो रराथां इस्ट सिक्किमाव दंफैयो जोङो 8 जन फैदों बनसुर ब्रादार्स मटरसाइकेल क्लाबनिफ्राय ओमफ्राय नोंथांमोनहा मैया एसेबाबो मिन्थिदों जोंखौ एनबिबिसिनि आरो बहुतटा बाइक लाभार्सफोर आरो बाइक एन्थुजियास्ट मानसिफोर सुबुंफोर जोंखौ मैया बिदाय होफैदों फ्लेग अफ खालामदों मैया बिसमुरिनिफ्राय आरो दा जों सफैबाय मैया बेलासियाव सफैदों जोङो दा बेनो मोनसे मेसेज हरनो लुगैनाया जों बनसुर ब्रादार्स मटरसाइकेल क्लाबनिफ्राय राइड सेफ सेभ लाइफ्स मानो होनबा गभर्नमेन्टनि स्ल'गाना जाहैबाय राइड सेफ एन्ड सेभ लाइफ होनो खिन्थु जों सेभ लाइफ्स होनो मानो होनबा नोंथांमोना मिन्थिगौ बाइकजों जुदि नोङो प्रपार हेलमेट गानाबा प्रपार राइडिं गियार्स गानाबा जेनेबा जुथाफोर गानाबा बा नों नी गार्ड ग्लभ्सफोर गानाबा बहुतटा प्रब्लेम जायो आरो एक्सिडेन्ट जायोबा जुदि जिउ खहा जायोबा सासे सुबुं थैनायावनो बहुतटा मानसिया खहा जाफालाङो बेजों सानसेयाव दा नंखायनो जोङो बेखौनो होनो लुगैदों नोंथांमोननिसिम राइड सेफ सेभ लाइफ्स आरो जोङो दिनै बाहाय बहुतटा प्रग्राम दंबावो बे ओपन रड वान्डारार्स एमसि बिसोरो बेखौ रेड पान्डा राइडार्स मिट भलिउम 3 खौ बिसोर अर्गानाइज खालामदों बाहायो दिनै जोंना इन्डिजिनियास गेम्स दं जेरै जों बर'फ्राबो गेलेयो जेरै दुरुं बोलायलायनाय बेखौ जोंबो गेलेयो आरो कयेकटा बुस्थु दं जेनेबा स्ल' रेस मानो होनबा स्पिडल' सालायनानै जाया बाइकफोरखौ स्ल' सालायना लासै सालायनानै बोरै देरहागोन लास्ट जाय लासैसिन सालायनो हायो बेफोरसो देरहागोन दा बेफोरबो खेला दङ आरो बहुतखिनि खेला दङ दा नुलांबाय थागोन जों लासैनो भिडिअ बानायलांबाय थागोन खिन्थु बेखिनिखौनो जोङो बाहाय देखायनो लुगैदों जाहाथे जोङो जोंनि कालचारखौबो एसे देखायलांनो हाथों जेरै आर'नाइफोरजों जों दा बेलासियाव मान होगोन आर'नाइजों जों मान बावगोन बिसोरखौ आरो जोङो कयेकटा बुस्थु जों लाबोफादों एथनिक फुडफोर बर'नि जानाय जेनेबा नारजि अमाफोरबो लाबोफालाबायदों जोङो बेखौ ओमफ्राय जौ बिदैबो लाबोफादों जुमाय बिदै जौ गिसि होना होमबा बेखौ लाबोफादों दा बेखौबो जोङो एसे खाबसे टेस्ट खालामहोगोन जोंनि बे बाखिखिनि राइडार्सफोरनो बेनो जोङो बड'लेण्ड कालचारखौ देखायनांगौ जोंना एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै बेहाय जोंखौ सि अफ खालामफैनायनि थाखाय एनबिबिसिनि फंबायफोर आरो आंजोंनो जेनेबा जोंनिनो क्लाबनि बनसुर ब्रादार्स मटरसाइकेल क्लाबनिफ्राय जाखिनि नुजाफैनो हादों आरो जों 8 जन दङ जाखिनि रेड पान्डा राइडार्स मिट भलिउम 3 आव थांगासिनो जोङो सिक्किमाव रराथां होनो इस्ट सिक्किमाव बाहाय थांगासिनो जों दङ दा मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंना बाहाय जोङो बड'लेण्डनि जाखिनि जायगा दङ जोंनि बर'फोरनि हारिमु दङ ट्राइबेलफोरनि जाखिनि कास्टम्स दङ ट्रेडिसन्स बेफोरखौ जों फोसावनो थाखाय जों बे राइडखौ मारिनो नागिरदों आरो प्लास जोङो जाहाथे मानसिफ्रा सेफ राइडखौ बुजिथों आरो नोंथांमोना जोंखौ नुनानै जाहाथे सेफ राइड जेखिनि गियार दं राइडिं गियार्सफोर हेलमेट दं नी गार्ड दं जाहाथे सेफटि राइडिं गियार्स गाननानै नोंथांमोना राइड खालामो बेखौ जों खावलायो आरो खनसेबाव आङो बनसुर ब्रादार्स मटरसाइकेल क्लाबनि चिफ जानानै नोंथांमोननिसिमखौ हामलायनाय जासिहरबाय गोजोन्थों